जों बुमारान लगे बोसखांनि मा बासानाय सिरि अचबाव जों बुसुम बासानाय जों केवल फियगिया हेसिबाव जों हगै थानाय हेसि नले लासाबाय हमनाय नले दाबाय हमनाय हेसिबाव सिरि चबाव केव ताकेबे हेसि कारण जोंनायो सिरि तिब्रासानि जेनेरेशन नेक्स्ट जेनेरेशन अबस्था तामंनाय जों दिनै बोसखांआव नखराबले अ ताबो बास बखक लायबा जागोन हासो दंराबले बास बखक बायबा बखक जाबा माइसे तामो खातिब्रासानि परिस्थिति चिन्ता खालामनांगौ जों दाबो किसु अरबो दंखौ थांजाबो फैया दाबो दंखौ र जों ताङै जयनिं नाया जों ता 100 जना बीजेपी आईपीएफटी जयलेम केन्द्र 100 जना अलरेडी जयनिं नाना बागैनाय बर' रेडिं जाक आयां बर' दिल्ली दाला गोलैनाय खानैसो जों नाया जयनिं दिनैसो जयनिं नानि कक 100 फेमिलि बीजेपी आईपीएफटी सीपीएम सह जागाबो जों जयनिं नायाखौ बर' दिल्ली पने गोलैनायसो सिनि दाबिनि गोलाक्सेनो जे जों जयनिं नाया आगामी दिनाव सिनि आमतले गोलागाति दाबो स्ट्रं आगेबो स्ट्रं सब समयनो जों असदर दक्षिण जों सब समयनो स्ट्रं दङ दफानि बागै चला खायनि बागै बनि बागै आं ग्रेट सेलुट मारो दिनैहाय दिनाव आं गर्बित दिनै आं एरियाव खरगसासिनि जे आइकनिक लिडार सार हरिनाथ देबबर्मन आं सेलुट दङ बहाय लिडार खरगसा बनि नेतृत्वे दिनै एडिसि तुमारि बहाय लिडार रङि बनि एरियाव आं एरियानि खरगसा लिडार हिसाबै आं बेलायनो गर्बित मा दङ कारण जोंनायो बहाय लिडार आसायथों लिडार सम्पर्क गैमायनोब्ले सब तर आयनाव नायखे जत लिडार होनना बुङो लिडार होननानै सम्पर्क माइया 1984 मानिनाय फार्स्ट सीएम खाबले श्री बरमनां सार हरिनाथ इलेक्टेड बर फार्स्ट सीएम खाबले हरिनाथ देबबर्मा चबा खाइमानि आबोनि फल खाइलेगा हिस्ट्री तोनाय म कबर बय सैजाका म जेनिस बुगो बाय नेले नॉर्थ ईस्ट बुगो सैजाका ऑल इंडिया नि बुगो सैजाका बरे बागै जों लीडर जतन नंना मुसुमो किन्तु लीडर होननानै जों बेलायखनो सामंमा खायनाय जों गोबां मा जों बेलेस लिडार्स दंखा एमन डेडिकेटेड खासिनि लिडार्स अ डेभिड नंग्रा खरगसा ब केएसयू नि सिनि टाइमो बु जागा माइमा सैया गफांमा जागा ब थांनाय रेप खाजमा जागा ब थांनाय नेने जे कोनो किसु मा जागा सब समय फोन लाइन दं बरा किन्तु बर कोनो पॉलिटिक्स गैया बर कोनो पॉलिटिक्स खाया